Sir, Honorable, Sinisar Togulisno, all Zorano Yafaro, Vini Zorakaham. গোবিন্দবাড়ি গোবিন্দ হল বেলবাড়ি কুবুলুং আর সদর ডিস্ট্রিক্ট তাই আর তাকারজলা ডিস্ট্রিক্ট YTF বাই যোগালিজাক আর সেকেন্ড ফাউন্ডেশন ডে সারা ত্রিপুরাও চলি দङ তিনি হাইদিনো তিনি আর চলি দङ খুব কাহাম কাयनो हहम ददमनि बिसिंतिनो और खलाइजाखा बेलायखे गाहाम YTF नि फान बरक तिनि बरक समाय दांखा तिनि बंगे आसाइमा साल केक रग रालायखा और केक रग रालायमानि बिसिंति खलाय बरक पाला लायखा फ्लेग रग तिसालायै ताइ बंगे समायबनो गोबाग्रानो लगिरिनाय ताइ जात दफानि सामुं तांनाय ताइ अहानि बागै दफानि बागै बरक सामुं तांनानि बागैनाय बरक उनथ्रुया अबनो बं थानि जों बंनि जे कक सामानि ताइ बं समायनो जों साइमाखा आव जों बुरि रग उंगैबो जोंनि बुरि बदलगो अमहायनो जोंबो बरकनो लगिरि थानाय तामखाय इयतंखा समाजनि जाति इयतंखा समाजनि बिसमाहिनि साजागो ताइ समाजनि जाति बरकनि सामुं खायथेनि जों बुरि रगबो उनथ्रु लायगला आरो जों जारा MLA दंनाय 13 जन MLA दंगो जों MLA रगबो बरं साहाय्य खालायनाय आरो TWF तो साहाय्य खालायनाय न सिगां साहाय्य खालायजाक आरो तिप्रा मथाबो साहाय्य खालायनाय दिनै तिप्रा मथाबो दङ TWF दङ MLA रगबो दङ ताइ MDC चेयारमेन बरं जतन दंबायो बरं सापुक थायोनो ताइ बं फाननो बंनि फानतेबो स्ट्रंथुन हा दफानि सामुं खालायजाखुन बिशेषकाय ताबुक जोंनि समाजो बेलायखाय आरो ड्राग्स रग नि आरो खैयो कसालाय तलायखा अ ड्राग्स रग नि खैयो कसामानि अब बाहायके अ खैनो जों बाहायके सानानि अ खैनो बाहायके जों नर लायलानि अ ड्राग्स नि हायके बाहायके मुक्त मानानि अ इयतनि बिसिंतिबो अब हामैमानो बर नबो जों अब कक मा कसारखा ताइ बर बनो कक कसारो ताम हिमालय अ इयतनि बिसिंतिबो बं फाननि बिसिंति बं कयमानि ताइ बरंनि एकता बद्धनि बिसिंति खलायै जदि ब्लक जदि थानसानि मारिनि बिसिंति खलायै साबो ड्राग्स फाल आब्रंनो जदि बर खेल नार कांकांकाय साबो ड्राग्सा बरंनो जदि खेल नार खाय हामजाक मानि बिसिंति खेय बरंनो बुजक कांकांकाय अमहायके सिक्ला रक ड्राग्स कलाय कलाखिनि आशा खायो अ ड्राग्स न होयतेबो बंनि अ दिनि आसायमानि जे बं फाउंडेशन दे पालायमानि सालनि बिसिंति अब किसा सिगले मुक्ति मानानि आशा खायो हामबाय।